दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजाबसिन नायलांदो होमबानो गासैबो जारिमिनखौ मिथिनो मोननाय जागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो दानि जुगनि सिख्लाफोरनि खामानिया खालि हौवा सेख'नाय खामानिल' नामा बेलेगनिखौ बे सेखगोन बिनिखौ बे सेखगोन आरो बेलेग खामानि गैया नामा सिख्लाफोरा बेलेगनिखौसो साफा नुयो गावनिया बयस जायो उनाव बिबो मा जागोन गोजाम जाबाथाय गाज्रि जायो बेलेगनिखौ आरो बिदिनो बेसे गारो बेसे गारलाय लालाय मानो बिदि सासेखौनो नोंसोर अहाया नामा सासेखौ नोंसोर लाबाय थानो हाया नामा मानो बिदि सिख्लाफोरनि गोसोआ बार बायदि एकदम बिखौ साफा नुवा बिखौ लानोसै गुबुन थाखादो बिखौबो लानोसै मानो बिदि जायो सासेखौनो लानांगौ सिख्लाफोर नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो